नै लोगोफोर जोंहानि आलु गायनाया बेदरानो फिसा फिसाथार बेदरालाय थांदोंमोन ओमफ्राय फिसा फिसा आरो देरस्लाबा मास्लाबा दंफाङानो बेमार नांना होबाय नालाय सेस फिसा फिसासोसै एरथारा फिसा फिसाफ्रा एवना जानो मोजां आरो नै जोंहाना बिहावसो आफाया नांगोलजों होगासिनोथार नैया जोंहाना फिसाजो गिदिरा आरो नै फिसाजोआ आंना बस्ता हमग्रा आलु खैसिब मिनिलायथारदों बस्ता हमना होदों मालाय आलु बस्तायाव आलु सोनो नै बिखुनजोआ जि खस्थ' गायबाय ओमफ्राय दसेनो दंफाङानो थैब्र'ना होबाय नै जोंहाना आब'आ हा सिङाव थाबाय थाबा अखा मोनबाय थाबा सेवजोबगोनसो होननानै बुरबाय आरो होमबाबो बुरजोबनो हायासै खावसे दंबावोसो नैया आलुआनो फिसा फिसासो होगासिनो बुरनाया जोंहा आब'आ नै एरा थेरा मा आलुसै बेलाय नै आलुनि जादा फिसा गोरलै गोरलाम खनजोबथारगोनहाय गारनायाव गैया ओरैनोबा आलु बिमाखाथार जै आलुनि नै फिसौ सासेया बिबौजों नांगोल हमफागासिनोथार नारफादों मालाय जि ज्रोमखा बिदि खामानि मावनायाव जोंहाना फिसाजो गेदेरा नै सासेया अबस्था गैला न'आव रावबो गैयैखाय आलु बुरनायाव लाबफाबाय सेस हाद्रि फुद्रुन खर' सर' लाजोब्बाय गस्ला गस्लि सेस लंपेन्ट गस्ला गस्लि थुखैयाबा जाला फुद्रुन जाजोब्बाय दाउ बिमा गनायसो जाबाय फिसाया मा जागोन फिसाजोंबो जि गुस्रि